गावबुरा हिसाबै मोनसे मोजां राहा दिहुनना होबाय नोंथांमोननि मा बुंगोन आं गावबुरा हिसाबै गामिनि गावबुरा हिसाबै आङो बिराद गोजोननाय मोन्दों। जोङो गोबाव बोसोर जोङो सैसोनानै बेबायदिनो हान्था मेलानि थाखाय जों बिराद सैसोनांबाय। बे दैयावनो गोबां बेबायदिनो गोजावफ्रुलायनाय बेबायदिनो थांनाय फैनायाव बिराद खस्थ' मोन्दोंमोन। लेखा फरायनाय मानाय खुदियाफोर दोनलांनाय गोबां खस्थ' मोन्दोंमोन। दा जोङो बेबायदिनो नैबे बिटिआर सरकारा जोंखौ अननायजों नैबे ब्रिजखौ बानायना होनायनि थाखाय जोङो बहुद गोजोननाय मोन्दों। जोंनि EM सारखौ जोङो हामबायसै आरो बे बिटिआर सरकारखौबो बाख्नायसै। दिनै मुलुगनां सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि समाजनि EM सारा बिथाङा गंसे दालां बेखेवना होबाय। मा बुंनो सानो, माबायदि मोन्दों गोसोखौ? जों जोबोद गोजोननाय मोन्दों सार। मानोना बे दालांजोंहाय 36 घर न'खरा बैयाव दुब्लियाव थांलाय फैलाय हाल होयो, मोसौ होलाङो, गायनाय फुनाय थाङो। ओमफ्राय बेहाय मोसौआबो हाल होनायाव गोजावफ्रुलायो। ओरैबायदि जोङो 17 बोसोर खस्थ' सैनांबाय, भुगिनांबोबाय 17 बोसोरखौ। बेनि गेजेराव जोङो बिदोंमोन, मोनाखै, गनायाखै, नायसनाखै 17 बोसोरनि गेजेरावहाय। दा जोंनि बे गोदान बिटिआर सरकारनि अननायजोंहाय EM सारनि अननायजोंहाय, रन्जित सारनि अननायजोंहाय जोङो 2.5 बोसोर खिनियावनो जोङो बेखौ मोनफुंनो हानाय जाबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा बेनिखायनो जोङो दा गोजोननाय मोनबाय। जोंनि असान्थिनिफ्राय जोङो रैखागिरि जाबाय, असान्थिनिफ्राय जों बारग'नो हाबाय। गोजोनथाव 2.5 बोसोर खिनियावनो बे रोखोम एफा गिदिर खामानिखौ मावफुंना होबाय जोंनि रन्जित सारा। दा बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। गोदोनि थांनाय बोसोरा 17 बोसोर सालायदोंब्लाबो बिब्लाबो गनायाखै आरो नायसनाखै। बेनिखायनो जोङो दा गोबां दुखु सैसोनानै खस्थ' भुगिनानै जों 17 बोसोरसोखौ सैसोनांनानै दिनैहाय जोङो सान्थियावहाय फैबाय। एन्जर बायदि जोङो बेहाय बारसोम बुरसोम थांलाय फैलाय। ओरै फिसाफोर स्कुलनिफ्राय दोनबोनो फैब्ला फिसाखौ खेबसे रोगानांगौ, साइकेल खेबसे रोगानांगौ, बे रोखोम। आरो दखानफ्रावहाय माइ मिलाव लांनांगौबा साइकेल खेबसे रोगानांगौ, मानसिखौ खेबसे रोगानांगौ। बे रोखोम असान्थिनि गेजेरजों सिरखिबोनांबाय। ओरैनो मा दै होनो बेखौ? बुहुर दै, थाइखा बुहुर दै। बेयो बै बुहुरनिफ्राय फैयो। दा जोङो जोबोद गोजोननायखौ मोनबाय। आरो बेनि गेजेरावहाय रन्जित सार अननायजों मोननायनि गेजेर लोगोसे जोंना 2 कन्ट्रेक्टर दङ। दा बे 3 कन्ट्रेक्टर दङ। बे कन्ट्रेक्टरफ्राबो जोबोद अननानै सैसोनानै खाथि सोनानै बिसोरबो मावनानै होबाय। फिनदायबो जाबाय होननानै जों सानो आरो। दा माबाफोर खावलायनो गोसो दंबावो नामा, गोनांथि जानायफोर? खावलायनाया माने जों दा बुंबाबो जाबाय, बुङाबाबो जाबाय। जोंना ओरैसिनाहा एसे दंबावो आरो। लामा एसे दंबावो आरो। दा बेफोरखौ जों उनावहाय बुंबावनोसै, खावलायबावनोसै। मोनोब्ला लामानि थाखाय। दा थाथ'बाय। दा बेखिनियावनो आंनि बुंनांगौआ जोबथ'सिगोन नामा सार? धन्यबाद। दिनै मुलुगनां आबहावा सान। बे मुलुगनां आबहावा साना जों साफ्रोमबो बर' फिसानि जिउआव आसिरबाद मोनसे लाबोथों। मानोना मानसिया मिथिंगाजों सोमोन्दो गोनां गियानि जिब। मिथिंगा गैयाबा मानसिया थांनानै थानो हाया। आरो बे मिथिंगानिनो मोनसे खोन्दो हिसाबै मिथिंगाखौ रैखाथि होनायनि जा बिथांखि, बे बिथांखियानो आबहावा सानखौ फालिनायनि गुबै थांखि। दिनै बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि थाइखाजरा VCDCनि सिङाव गासै गोबांथार बेवहाय लामा, दालां, कालभार्ट बायदिसिना जाफुंनो हादों। खिन्थु सान्दुं गोसानि थाखाय जों मावफुंजोबनो हायाखै।
अब्लाबो इम्परटेन्ट मोनथाम मोनब्रैसो खामानिखौ जों दिनै बेखेवबाय। बेवहाय कालभार दङ, लामा दङ मेइनलि, ओमफ्राय नैबे कमिउनिटि हल। बे कमिउनिटि हलखौ जोङो जेब्ला इलेक्सन केम्पेइन जादोंमोन बे टाइमाव जोङो लकेल मोनसे डिमान्ड हिसाबै दोननानै देरहानानै सरकार दानाय लोगो लोगोनो बे कमिउनिटि हलखौ लुखांगोन होननानै जोङो जोंनि पार्टिया समायखिरा लानाय बायदि जों बेखौ मावखांनो हाबाय। मानोना थांनाय 17 बोसोराव BPFआ बिनि साखाथियावनो कमिउनिटि हल मोनसे लुफ्रामनानै बेखौ लानानै रायजोफोरजों राजखान्थि गेलेबाय थादोंमोन। जोङो राजखान्थि गेलेयाखै, जोंनि थांखिया डाइरेक्ट एक्सन। जों बेवहाय डेभेलपमेन्टनि बेलायावहाय, मावनायनि बेलायावहाय राजखान्थि गेलेनायनि बाथ्रा फैनो हाया, ओंखायनो जों एक्सनखौ लानाय जादों। बिनि बाजेटआ SOPD फरेस्ट बिफाननिफ्राय 80 लाख, टटेल गुवारा गोलावा 120, गुवारा 45, टारगेटआ 580 जन जिरायनायनि, 480 जन जिरायनायनि। बिफां गायनायनि सोमोन्दै मा बुंगोन सार? बिफांखौथ' दिनै जोंनि BTR सरकारनिफ्राय स्पेसियेलि फरेस्ट बिफाना मोननै माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननै जिल्ला, चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लाखौ लानानै जोङो स्ट्रेटेजि दादोंमोन। चिरां जिल्लायाव जोङो 21 बिगा दंफां गायनाय जादों आरो बाक्सा जिल्लायाव बेवहाय आं बाहागो लानो हायाखै, 71 बिगा जोङो दंफां गायदों अलरेडि। गतिके जोंनि स्ट्रेटेजिया खोब गुवार। बिफां लाइफाङा थांनानै थायोब्लासो मानसिया थांना थानो हागोन, बे थांखिजों जोंनि BTR सरकारा मैखोमै बाहागो लादों। गायनायल' नङा, गायनायाथ' गोदोनिफ्रायनो गायबोबाय थादों, बेखौ प्रटेक्सन होनायासो मेइन उद्देश्य, बेखायनो प्रटेक्सननि खामानिखौबो जों मावफानाय जादों। दिनैनि निउसाव मानसिफ्रा गोबां बिफां गायो, फट' होयो ससियेल मिडियाफ्राव, नाथाय जोथोन लाया आरो हाग्रा बंग्रा दानस्रांगासिनो, बेनि सायाव मा बुंगोन? ओरैबायदि जोंनियाव स्टाइलिश मानसिफोर दङ, मानसिफोरनि सिगाङाव गावखौ देखायनो लुबैग्रा मानसिफोरबो दङ। गतिके बिदिया थाखागोन, साभाबिक। ससियेल मिडियानि जुग, गावखौ आपल'ड खालामनानै मा मावदों मा मावा आपल'ड खालामनानै एसे स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो थानो नागिरनाया फ्राय 80% मानसिफ्रानो बेखौ लुबैखायो। खिन्थु बेनि गेजेरावहाय 10%सोल' मानसिया मेनटेनेन्सखौ नोजोर बोयो। बेखौनो जोंनिया गायनाया गेदेर खोन्था नङा, मेनटेन खालामनायासो बांसिन गेदेर खोन्था होननानै जोंनि BTR सरकारा स्पेसियेलि फरेस्ट बिफाननिफ्राय मोननै जिल्लाखौ जोङो टारगेट लादोंमोन, चिरां आरो बाक्सा। बे मोननै जिल्लानि प्रटेक्सनखौ जोङो वेल एन्ड गुड मावनानै फेन्सिं होनायनि गेजेरजों मावफुंनाय जादों।